सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनां फोसावनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों। बियो आंनि सेकेन्ड चेनेल आरो आंनि हेड चेनेल देरहासात इस्लारि इउटुब चेनेल दङ। दा बिनि गेजेराव आङो फोसावहरनो साननाय बाथ्राया बेनो जाहैबाय, देरहासात इस्लारि इउटुब चेनेला बहुद गिदिर खैफोदाव गब्रबाय आरो बियो माब्लाबाबो सिखांफिननो हानाय नंलिया, आङो बेखौ सानो। दा जास्ट आङो बेखौल' एक्सप्लेनेसन होहरनो सानबाय रायजोफोर, आङो माब्लाबाबो गोरोन्थि मावबोआखैमोन आरो सानो आङो माब्लाबाबो भुल खामानि मावबोआखैमोन होननानै। नाथाय जाय जाथाया जानानै थांबाय बियो एकदमबारे बहुद दुखुनांथाव आरो दिनैनिफ्राय लानानै देरहासात इस्लारि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना फिन मोनफिनबावनाय नंलिया। आङो सानो बे बारावनो आंखौ जातिनि हाबा मावनो थाखाय रिटायार होबाय, आङो बेखौ सानदों आरो। ओमफ्राय आंनि गोसोआवहाय जेबो आफसुस गैया रायजोफोर, नैबे ब्लग चेनेला आंनिया थाबाय थागोन। ओमफ्राय देरहासात इस्लारि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना सार्च खालामबाबो मोननाय नंलिया। नोंथांमोननि साबस्क्राइबार मोनसे अपसन थाया होनब्ला बेयाव नायब्लाबो नोंथांमोना मोननाय नंलिया। बियो अरायनि थाखाय आंनि जिबननिफ्राय बियो ओंखारनानै थांबाय। बिनि रिजनखौ मोनथिनो लुबैयोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरोब्लानो जाबाय, बेखौ मा जाहोननि थाखाय बेबायदि खालामनाय जाखो। ओमफ्राय आङो सानो आंनि जातिनि गोबां जाखिनि बाथ्राफोर बुंबोनाय आरो जाबायदि मावनानै आङो फैबाय, बियो आंनिया बेयावनो थुंगेफैबाय। आरो आं मावबोनायजों लोगोसे आङो सानै बिदाफोरखौ लामा होनानै गारबोदों। बिथांमोनानो आंनि जानानै मावलांसिगोन, आङो बेखौ सानो। आङो आदा बि राजा बिथांनि चेनेलखौबो आंनो खुलिनानै होदों। ओमफ्राय आदा अफ्रि दैमारि बिथांनि चेनेलखौबो आंनो खुलिनानै होदों। ओमफ्राय आनफर्चुनेटलि आंनि बे देरहासात इस्लारि इउटुब चेनेला दिनैनिफ्राय गैलिया। ओमफ्राय आङो बेखौ आफसुसबो जायाखिसै। आङो गोबां नाजादोंमोन, नाथाय नाजासेयावबो आंनि आखाइनिफ्राय बियो ओंखारलांबाय। दा बियो मोनसे सम आरो बोथोरनि थिननाय। ओमफ्राय नैबे चेनेलाव आङो आंनि फेमिलिजों रायजो जानाय, संसार जानाय, बेखौ आङो होसिगोन। दंबावोमोन मावबावनांगौ, नाथाय असेयावनो आंनि मावनांगौ हाबाफारिया थुंगेबाय होननानै आङो सानबाय। दा आदा अफ्रिनो आङो बे लाइनखौनो होबोदों आरो आदा बि राजा बिथांमोन सबसे पावारफुल एक्स एनडिएफबि बिथांमोननोनो आं बे हाबाफारिखौ आङो होबोनाय जादों। ओमफ्राय आंनि नैबे चेनेलाव अनलि फेमिलि ब्लगल' नुनो मोनसिगोन रायजोफोर। ओमफ्राय नोंथांमोना जुदि हमदांस'नो हायाखैब्ला नोंथांमोना आंनि कमिउनिटि बक्सआवहाय बा कमेन्ट बक्सआवहाय नोंथांमोना सोंहर, आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों रिप्लाइ होनो सेस्था खालामगोन बियो माब्रै जानानै थांखो। ओमफ्राय आंनि बे चेनेलाव गोबां फैसाबो दङमोन, ओमफ्राय बे फैसायाबो थांफाजोब्बाय। दा मा जायो नैबे मासनि गेजेराव जुदि बे फैसाफ्रा फैयाब्ला आङो साननानै लासिगोन बियो थांजोब्बाय आरो। दा जिखियानो जादोला रायजोफोर, डेलि ब्लग नैबे चेनेलाव नुबाय थागोन। आंनि फेमिलि ब्लग, आङो मा मावो मा मावा फारसेनिफ्रायनो A to Z नुबाय थागोन। आरो आङो जिबनाव रावनिबो एगेन्स्ट आङो बाथ्रा बुंलिया। माब्लाबानि समावहाय जाथिया अलखदाव गोग्लैथारबायब्ला, रायजो राजाया जुदि थोनबाय थाबायब्ला, बिनि डिटेल्सफोरखौ दिरुननानै आङो आलादा मोनसे चेनेल दिरुननानै आङो आपल'ड होनो सेस्था खालामगोन। थ' रायजोफोर, आंनि जाथि हारिनि थाखाय बाथ्रा बुंबोनाय आरो मावबोनायखौ नोंथांमोना मोजां मोनबोदों ना मोनबोआखैमोन, बेखौ कमेन्ट बक्सआव नोंथांमोना फोरमायहरदो। आङो बेयावनो नोंथांमोनजों बिदाय लाथ'नो सानबाय। स' थेंक इउ बर' हारि, जिउ गोलाव जाथों। बे रावा नैबे भिडिअआवनो जोब्बाय दे रायजोफोर।